everyone, good morning. Welcome back to my channel JN Black's Vlog. मा खबर लोगोफोर नोंथांमोनहा माबोरै दङ आसा खालामो बयबो मोजां दङ आंबो मोजां दङ दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंसिनि सिगाङाव फैलायबाय आरोना नायलांदो थुदो बिदिब्लाजों लोगोसे मा मा देखायलांनो हायो देखायलांसै आरोना दुगैखांबाय आरोना जा गोजांबाय आरोना दुगैखांनानै ओमफ्राय जेने तेने मगनैसोल' दै होनानै दुगैबाय आरो आङो साबुन थाबुन फुननायाथ' नियम गैला गोजांनायावहाय ओमफ्राय उपाय गैया आरोना बिराद गुसु जादों अखा हाबाय दं आरोना কি খবৰ আপোনালোকৰ আশা কৰিছোঁ সকলোৱে ভালে আছে ময়ো ভালে আছোঁ আজি এটা নতুন ভিডিঅ' লৈ আনিছোঁ চাই থাকিব লাষ্টলৈকে বলক তেনেহ'লে আশা কৰিছোঁ চব লাষ্টলৈকে চাব বোলে বলক তেনেহ'লে মোৰ লগত চাই থাকিব কি কি দেখাব পাম দেখাই যাম আজি ইমান বৰষুণ দিছে ঠাণ্ডা হৈছে বহুত नै सनाफोर जि मारैबा जादों आरोना मोनायाव बिराद अखा हादोंमोन नै दैस्लुं दंजोबो आरोना आजां गाजां अखा आरोना ओमफ्राय दा साहा कापसे फुदुंना लोंग्रोनोसै आरोना गुदुं गुदुंनो नै सनाफोर साहा फुदुंबाय आङो दुगैखांनानै गोजांसो गारदोंना साहा कापसे लोंनानै लाग्रोनोसै आरोना साहा काप खाइलुं गोदौबाय नै साहाया उथुलिले साहाथ' दुनियाखै साहा लोंसै नै सनाफोर जा गोथाव न'नि गाइखेर नालाय फान्थाव सावदों नै सनाफोर बेंगेना फुरि आसुं बेंगेना भाजी बेखौहाय सावनानै एवगोन आरोना आङो नायलांबाय थाबानो जाबाय आं माबायदि सङो दिनै इउनिक संनानै जानोसै आरोना नायलांबाय थादे सनाफोर आं मादि सङो চাই থাকিব মই কেনেকৈ বনাম এইটো পুৰি লৈছোঁ আগত তাৰপিছত বনাম চাহও খাই আছে ইফালে পুৰিও আছোঁ চাহ लोंबाय दं ओमफ्राय ओरैजा सावबाय दं आरोना सावखांबाय नै सनाफोर ओमफ्राय आं दा बिगुर जिरनोसै आरोना सावनाया जाबाय बिगुर जिरगासिनो दं आरोना পুৰা হৈ গ'ল বাকলি গুচাই আছোঁ जिरखांबाय आरोना हानसै आं नै सनाफोर संनायनि लाहार फाहार खालामलायबाय माबा पियास हाना लाबाय टमेट' हाना लाबाय आरोना ओरैनो सायाव होबाय सोरबा सोरबा टमेट' सावो आरोना आं गोथाङैनो होगोन आरोना नायलांबाय थाबानो जाबाय टमेट'खौ मोजां एवनानै लाग्रोनोसै आरोना ओमफ्राय टमेट'आ मोजां जुदि एवनानै गेब्लेबाथाय ओमफ्राय फान्थावखौ होनोसै आरोना ओमफ्राय संनानै जानोसै बिदिनो दिनै बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना आं माबायदि सङो देखायनायावथ' जेबो गैया नालाय बिनि संनाय खावनायखौनो देखायबाय आरोना नोंथांमोनजों शेयार खालामबाय नायलांबाय थादो फारि फारि मा मा होनांगौआसो होजोबनोसै आरोना ओमफ्राय एवबाय थानोसै आं बेबायदि संनानै जानो गोथाव मोनो आरोना बरटा फान्थाव बरटा आरोना नोंथांमोना जाफेरदोंना जाफेराखै संनानै जानाय नायलाय गोथाव मोनजायो आरोना नै सनाफोर टमेट'आ मोजां गेब्लेबाय टमेट'खौ धुनियाके गेब्लेले এতিয়া बेंगेनाखौ ढालिছোঁ फान्थावखौ होबाय आरोना ओमफ्राय दा एवबाय थानोसै मोजांनो आंनो नोंथांमोननि सापर्टनि बिराद गोनां आरोना मानो होनना बुङोबा गोदान गोदान इउटिउब खुलिनाय नालाय आरोना
गावजों गाव बिदिनो सापर्ट खालामलायदो आरोना आंबो नोंथांमोननो हाजासे खालामगोन आरोना बयनिखौबो भिडिअ नायना होगोन साबस्क्राइब खालामना होगोन आंनिखौबो खालामना होदो सापर्ट खालामदो गावजों गावनो बयबो गावजों गाव सापर्ट खालामलायबासो दावखोलांनो हागोन आरोना नङाबा नोंबो खालामा आंबो खालामा एखे बागे थाबाय थागोन आरोना ओंखायनो गावजों गाव सापर्ट खालामलायदो आरोना लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामहरदो आरोना मोजां मोजांनो जाहाथे भिडिअ बानायनो गोसो जायो आरो मा मा मावदों मा मा मावाखै नोंथांमोनजों शेयार खालामनो गोसो जायो बेनि थाखाय आरोना नै सनाफोरा आंना मोनबाय आरोना एवनाया बेगेना भर्ता फान्थाव बाथोना जाबाय आरोना नै आंना नोंथांमोनहाबो बिदिनो ट्राइ खालामनानै जानाय नायनो हागोन मोजांनो आं गोथाव मोनो आरोना होमब्लालाय भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै ना सनाफोर जुदि मोजां मोनदोंबा अननानैहाय कमेन्ट खालामहरदो साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो शेयार खालामदो आरोना आरो माथो बुंबावनो आरोना गावजों गाव सापर्ट खालामलायदो सापर्टनि जोबोद गोनां आरोना दोनथ'नोसै बाय